खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जमदुवार सेनियर सेकेन्डारि फरायसालिया 25थि रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। नंगौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार सेनियर सेकेन्डारि फरायसालिया थांनाय 2000 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो दिनै फैयै फैनानै जमदुवार सेनियर सेकेन्डारि फरायसालिया 25 बोसोर आबुं जाबाय। बेजोंनो लोब्बा लाखिनानै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जमदुवार सेनियर सेकेन्डारि फरायसालिनि बानजायनायाव सिलभार जुबिली थामहिनबा रुफाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों जमदुवार सेनियर सेकेन्डारि फरायसालिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो आथिखालनि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी आरो बे 25थि रुफाथि मायथाइनि बिसम्बि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो मिरु आबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांमोनहा। दानिया फैदो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जमदुवार सेनियर सेकेन्डारिनि फरायसालिनि प्रिन्सिपाल सुमित नार्जारीया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। बे समाव मानगोनां नोंथां ससियेल मिडियानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुलाव नोंथांमोना फैबाय बेनि थाखायनो जों नोंसोरखौहाय बरायना लाबाय। आंनि बुंनांगौआ बेनो जोंनि जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुला 2000 मायथाइनिफ्राय गायसनजानानै दिनैसिमाव 25 बोसोर जाबाय। दा बेनिखायनो दिनैहाय रुफाथि रंजामा फोरबो जोङो दिनै खुंदों। नैबे जे जोंनि जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुल खुलिखांनानैसो जोंनि सराइबो ओनसोलनि फरायसा फरायसुलिफ्रा एकदमबारे हां मोननाय बायदि मोनदों आरो मानो होनबा बे जुदि जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुल आरो जमदुवार कलेज गैयामोनब्ला जोंनि नैबे एरियानि जे फरायसा फरायसुलिफोर एकदमबारे मेट्रिक पास जाखांनानै बांसिनानो दाहोना रुवाथि थानायमोन ओमफ्राय जेबो डेभेलपमेन्ट गैयामोन गाज्रि हाबाफारियाव थांनो मोनाखै। खिन्थु नैबे जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुल आरो जमदुवार कलेज जानाय लोगो लोगो दिनै जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजांथारै हायार सेकेन्डारिबो पास जानो हाबाय डिग्रिबो पास जानो हाबाय आरो बिनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै नैबे आंजों गसंफानाय ओरै आगसिनाबो आरो ओरै आगदाफोरनाबो सानैबो जोंनि बेनिनो प्रडाक्ट छात्र आरो बेजों लोगोसे गोबां दङ पुलिसाव ओमफ्राय आर्मियावबो दङ ओमफ्राय अफिसारथ' गैथ'वा खिन्थु प्रफेसारफोर दङ। दा बे आरो गोबां जेंना जाबोनाय मोनदों जोङो गोबां जेंनाबो जाबोखादों मानो होनबा बै समाव गोबां हरतालफोर जायोमोन बनफोर जायोमोन आरो बांसिनै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गामि सिंनि ओनसोलनि मानसिफोरखाय बिसोरो माखासे डिसिप्लिनखौ बिसोरो बुजिया। जोंनि बे माबायाव फरायसालियावहाय जोंनि फरायसालिमायाव 9टायाव फैनांगौब्ला बिथांमोना मालाबा 11टाफ्रावसो सफैयो ओमफ्राय ओरै क्लासा जागौनानै थायो नै बिदिमोन आरो नाथाय बेफोरनि परिस्थितिनिफ्राय दिनै सेमेस्टार सिस्टेम जानाय लोगो लोगो फरायसाफ्राबो सांग्रां जाबाय आरो राफोद गोसोजों ओमफ्राय हास्थायनाय गोसोजों दा छात्रफ्रा मोजाङै फरायो आरो दिनै जेंनायाथ' बहुद दंमोन गोदो कारेन्टनि जेंना नेटनि जेंना बिदि गोबां जेंना दंमोन आरो दिनैहाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि जे स्टुडेन्टस इउनियन बिथांमोना जोबोद इनिशिएटिभ रल लादों बेयाव नैबे सिलभार जुबली सेलेब्रेसनखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि फरायसाफ्रानो सासेयाव 100 रां खांदों आरो जों मास्टारफ्राबो हागौमानि जों होदों आरो जोंनि मानगोनां जोंनि चिफ गेस्ट बेबो जोंनो एसे अनसुंथाइ होलांबाय आरो बेजों लोगोसे जोङो दाखालिसो देरहानाय जमदुवार समष्टिनि जे MCLA सार उइलियाम नार्जारी बिथाङाबो जोंनो गावनि एसे अनसुंथाइखौ होलांबाय आरो बेफोरबायदिनो जोंनि SMBCनिफ्राय GBनिफ्राय एसे एनै जोंनो साजेसन ओमफ्राय माखासे फोथारनि जे हेफाजाब बेखौ जोङो मोननो हादों आरो दा बेजोंसो दिनै जोङो जोंनि बे सिलभार जुबली सेलेब्रेसनखौ ग्रान्ड साक्सेसै जों जाफुंसारनो हादों आरो दिनैहाय जोंहा आलासि महरै गाहाय आलासि महरै जोंहा मानगोनां सार रबिराम नार्जारी MLA आरो बिटिसिनि एजुकेसन इउनियन आरो बेजों लोगोसे जमदुवार कलेज स्टुडेन्ट बेखौ बेखेवनो थाखाय जोंहा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि
लोगो आफादगिरि मानगोनां सार खोरोम दावआरि बिथांमोना फैनानै जोंनो मोजांथार गावसोरनि बिबुंथिनि गेजेरजों जोंखौ थुलुंगा होलांबाय आरो गोसोखौ जोंखौ राफोद खालामलांदों आरो मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।